दा थांगासिनोलाय मायाव मोनलाय माउसुमाइ केब सबसे पुराना सबसे डेन्जार बियो माउसुमाइ केबनि दन्दर शिलंनि माबा cherrapunjiनि सबसे पुराना जायगा बियो cherrapunjiनि सबसे पुराना केब थाव फुननायफोरबायदि सिलसिलखा नै लासैनो खर'आ नांगोन दै दंनो बिसोर गानदोंना जुथा लागाय दन्दरा बोरैबाथारलै बियो नै लागाय आं थांगोन दे ओइ गंथार खननै सोद्रांबायलै बे सिबाय गंथार आयौ बिराद गाज्रिलै सबसे डेन्जार ओइ नै खुलबायसोमोन फाग्ला जागोनलै बावनासारफोर थाग्रासो नामा डेन्जार खा दन्दरा नायलाय बावनासारफोर थाग्रासो दांलै ओइस आरो नै ओरै एब्रेलांबावदोलाय गैलालै जागासिनो ओइस आलदालै नैलाय खेरेबफिजोब नै ओइस खात्रा नुबायना नोंसोर माबायदि डेन्जार जायगा बियो सोरबाफोर फैयोबा माने लाइटानो गैला बेटारि चार्ज गैयैखाय सोरबाफोर फैयोबा माने हाबोबा थाल लाना हाबथारलै जाया बिराद डेन्जार खस्थ'थार बिराद खस्थ' हाबनांगौआ दोला लाजोबगोनबो नै ओइ ओरै लाइटो फैलाय आंना चार्ज गैलालै मबाइला नै बुस्थुखौ नायनोब्रा एसे मोजाङै लाइट हो बारा चार्ज गैला 10% सल'सो दां माथो माबाजों जाखै इसोरनि माबाफोर बायदिसो औ धीरे धीरे जाना पड़ेगा नहीं तो सिर पे लग गया तो एक बार शेष होगा
भिडिअ खालामजानालै गाइसमोन